हेलौ सनामोन माबोरै दङ आंहाथ' आरो नै दिनैसोना फैथ'नो हायाखैमोन मैया सरि लोगोफोर दे जायबा नेनानै दङमोन एसेबाबो मानोना प्रब्लेमानो प्रब्लेमलै लोगोफोर माथो बुंबावनो आरो गाबोन मा जागोन बेखौ बुंनो हाखाया बेखायनो मैयाहाय जिबायदि जारला जाबाय आंहा चार्जारबो गैया चार्जाराबो जना होबाय बिनिफ्राय गरमाबो आरो कारेन्टनिबो एसे प्रब्लेम जाबाय बिदिनो हेन थेन आरोना लोगोफोर लारि प्रब्लेमानो मैया लाइन थारमोन आरो एसे मार्केटावबो थांब्रबनांबाय आं मैया थांलाय फैलायानो जोबाखै आरोना लोगोफोर बिदिनोसै आरो मानसिनि जिबनथ' दा नोंथांमोना नेनानै दङ नालाय बेखायनो जों दसेबाबो लाबोफिनलायबाय नै लोगोफोर बिदिबा नायनानै जुदि मोजां मोनोबा नोंथांमोना लाइक ओमफ्राय कमेन्टबो खालामना होबानो जाबाय दे आं मोजां मोनगोन लोगोफोर नायनानै मोजां मोनदोंबाथ' मोनबायसै ओमफ्राय मोनाबा माथो खालामबावनो आंलाय दे होमबा सनामोन भिडिअ'आव लोगो मोनसिगोन ना बारा गोलावबो बुंबाय थाथ'ला लाभ इउ सनामोन बयनिसिमबो दसे सम होनानैबाबो नायलांदो आरो नायनायनि थाखाय थेंक इउ साबायखर सनामोन आरो आंना भइस होनायाबो एसे प्रब्लेम जागासिनो नालाय दे होमबा लोगोफोर लाइक खालामलांथारदो सनामोन ओमफ्राय कमेन्टबो एसे एनैबाबो खालामलांबानो जाबाय दे होमबालाय बिबैजोंसो न' खाथियाव थांदों बाबुआबो बे समावनो ओंखाम ओंख्रि आराम संखा जोमसां नङाब्ला आंना आबाया दा फैबाथाय बिमाखौ डिस्टार्ब खालामगोन बियो औ आंहा बे बाबुखौ आंनि फिसाला बायदि अनखायो दायो ओरैनोबाबो बेना रावबो गैखाला दे आंनो खांसिगोन बे गथ'खौ मानोना आङो बे फैनायनि उनाव आंनि जिउआव ओरैबायदि खुसि मोनदों मा बुंनो इसानाबो दा आंजों जोबोद मोजां रायलायो बाबुजोंबो माने जोंनि जिउआव मोनसे खमि थानाया फुरा जानाय बायदि मोनलायबाय आङो नङाबा बोरैबा गिनायसो मोनबायमोन आं इसाना गुबुनखौ सोरबा सिख्लाखौ हाबा खालामबा साननानै नाथाय दा जेबो गिथ'नांला दे जोंहा गथ'नि खमि दंमोन बेबो फुरा जाबायना इसान मा खालामबाय थाखो दे नोङो दाउ मासे बुथारनांगौमोन दाउ बेदर जानो लुगैदों दिनै आइया आब' जुरियाबो फैनो हाथ'लानो फैनो होननाया बिहामजोआ न'आव थांदों दे आलासिया फैथ'वाबालाय माथो खालामबावनो ओंखाम ओंख्रिया संग्रोदो दाउखौ आं दा गोदानोसै खामानि मावदोंलां आइया नै माबा बानायनो थिनलांदोंमोन मा खामानि थिनलायखो बिखुनजोआबो दे होमबालाय मावग्रोदो हेलेना बरिया जाबाय माथो थामाम सेंग्राखौ लोगो मोनखाबाय आं दिनै बिनि सायाव बिमा फिसाल'बाव आरोबाथ' सेंग्रायाबो हाबाबो लाथ'बावाखैसो माने दाबो सेंग्रायैनो दङ होमबाथ' बरिया जाबायलै बेनिफ्रायथ' गावनो आंखौ लाबोखाबावबायसो सान्स पे डान्स मारो हेलेना बे न'निफ्राय आंथ' आंनि गोसोबासो थांसिगोन दानो थाङा एसेबां केयार खालामग्रा आं बहा मोनगोन फसायबाय आं नोंखौ मेहेर सिगाङावथ' आं नोंखौ बारा इदिबो फसायामोन नाथाय दा आइयाबो खोनाबा मार खुसि जाखासिगोन ओंखाम जाखांबाथ' आङो बिसोर थांनो थिनगोन नालाय आंखौ मोजां जादों आं जौ फेना गोग्लैना दङमोन हमना ला जुदि आं बिदि जायामोनबा मेरा आंखौ नुवामोनबा बिदि लाबोनाय नङामोन नाथाय दा सिगां लोगो मोननायाव आं बिदि एथ' सानाखैमोन नोंखौ आरो एसेबां केयार खालामग्रा सिनायाब्लाबो आंखौ मदद खालामना नों आंखौ आंनि गोसोखौनो दिल जित लिया तुमने मेहेर आंनि खानाय जाथिथि मेहेर मानसिखौनो एकदम फरेनार बायदिसो नुबावबाय आङो आरो फुजाबो खाथिसै नालाय फुजानि थाखाय बेरायनो आंहा लोगोबो मोनबावबायसैलै बा नुबाय दख'ना गानदोंना गानदों समायबाय दा दायो नंगौ नामा मेहेरा जानला माला थगाया ओमफ्राय बेबायदिनो गाननानै बेरायबानोथ' जायो बेरायबाबो थेवबो बिदि बेफोरबायदि दख'ना गाननानै लोंला लोंलि खालामनाङालै हिनजाव मानसिया जौ लोंनाङालै मिथिबाय आरो जल्दि ओंखामा जानानै थांदो ओंखामा मोनबाय बेदर भाजा बानायबाय आङो जोंनाव आलासि जाफैबाय जेला बोरैथो ओंखाम गोजा जाहरनोब्रा जोंनि गोसोआ बेसेबांबा गुवारखाना बा बेफोरबायदि गोसो गुवारखौथ' I like you मा नायबाय थाखो माने सिगाङाव आं नोंखौ जोबोद उल्था नांलायोमोन न' लोगो मोनजेनबा मानसिखौ डाइरेक्ट जाज खालामो नालाय नोङो बेखायनोथ' बायदि सानलाय लाङोना नङा होमबा गावखौनो गाव दुगि सानदोंमोन ना नोंलाय अबाव दुगि जानो आंलाय आं एसेबांबो दुगि नङा दे दा नोंखौ माने नोंनि गोसोखौ आं मोनथि मोनबायना नोंसिनाव फैनानै नोंजों रायलायनानै मोजां माने दसे समबाबो नोंजों थानानै रियेलि दे आरो बुजिबायबाथ' बुजिबायसै ओमफ्राय आंहा न'आव थाबाय थानो हायालै
ओंखारलांनांसिगौ बेखायनो नोंबो जल्दि जल्दि खाना खाव ओमफ्राय निकोल' नङाबा दा आंनि बिमाजों बखि जालायगोन नोङो मोजाङै रायलाय बेजोंबो मिथिबाय Hey, come on. बेफोरखौ आं जेबो साना. I don't care. I don't care कि बच्ची ओमफ्रायथ' नों बिराद जौ फाग्लिना जौ गोरान लोंनो नामा हो ना गोरान नांगौ गिसि नांगौ ना गोजा नांगौ नोंलाय बेदरजों लोंनोबा होनोसै आङो गोरानजों एसे बरिया जागोनदां आं बिराद गोथाव मोनो गोरानखौ बेदर फ्रायजों अमा हांनाय अमा सावनायबा जेखियानो बेदर जाया मानो खापसे लादो बरिया थामा मजा थोर नोंमाया फोरोंनाय बेबायदि हिनजाव मानसि जानानै लाजिया नों बेबायदि बुंबाय थाबावनो आं बुंबायना नों सोंबाय जेला आं एसे बुंबाय आरोना जास्ट बेखौ ओरैनो डायलग होननानै सानना लाबानो जाबाय गलि मारौ बाद दे ओंखामा जादो आं बुंगासिनो ना गोख्रै ओंखारलांदो न'आव हे मा एसे हाखु दाखु देनाय नों आंखौ एसेबां होखारथारबाय आरो दानो थांनो थिनथारबाय आलासिखौ बिदि जाबाय मोनसेथ' नों जोंनि आलासि नङा थेवबो आं आलासि बायदि साननानै नोंनि थाखाय मोजां जानाय लोंनायनि बेबस्थाबो खालामबावबायसो so sweet thank you सोरां आइमोनाबो माथो दाबो सफैदियासै दहाय फन हरनायावलाय फैगासिनो बुंदोंमोन दा सफैसिगोनानोदां र' नाथायबा हरखाबै आइयाबो बेफोरबायदिसो जाबायबा औलै जुरि मानसिनि जिउ माथो खालामनो दानो दं दानो गैया आइयाल' सफैग्रोथोंसै ओमफ्राय ओजोंबो थांनांगौ नालाय थांनोसै थांनांगौबा औ सोरां ओमफ्राय बे माबा थिंथलि बिहामजाबो न'आवसो थांबाय दाबा होजों मा जाखोबा बिमाफ्राबा माबा हाबनो होगोन ना होआ न'आवबा बिमायालाय मानो हाबनो होआ जागोन दे गावनि फिसाखौनो अब्लाबो सिन्था जायो आरोहाय दे सिन्था खालामनाङा दा बिहामजोआ गावनो फन हरना बुंगोन बे नायल' आरोथ' जोंनि बिहामजोखौ नों मोनथिखायोआनो औ बेबो आरो फारसेथिं दुखुनि खौरां फारसेथिंजाय आरो बिहामजाबा मा जागोन माथो खालामबावनो गरमफोराबो आयौ थैगोनसोहाय गरमखौथ' मा बुंबावनो आबायाबो ट्रेन गाखोबाय होनदोंमोनलै दा फन खालामफिनसै आं औ सोरां आबायाबोथ' गैयाना दाबो जेबो फनखौनो खालामला माथो बेखौनोथ' आं खेबसे थांफिनबावनांगोन ओजोंहायबो गाव रागा जोंबाबो थांथारनांगोन आङो गथ'आलाय बिदिनोखासै बेबो रागा खराथारहाय गथ'आ जोंबाथाय जोंबाय निमाहा बिब्लाबो हनै माथो बुजिनो नागिरलासै गथ'फ्राबो दा रावबो गैथ'वा न'आव लांदां सिरि मोनजोबथारबाय न'खौनो खोन्थुलि बिहामजो थाबासो एसे दावराव मोनोमोन आङो आइमोनाबो सफैस्रावजोब्बासो आरो बिहामजोबो सफैबा आबाबो सफैबासो गोगोम जाफिनसिगोनहाय बिमायाबा मा खालामदों दा हाथायाव थांना थाङा सोंहैनोसो सानदोंमोन आङो मा जायो बेबो आजिखालि एसे रायलायनाया खम जाबायना जोंबो दाख्लै एसे दावराव जानायनिफ्रायनो बाजैखौलाय माने एथ' माबा खामानि थिनलाबाय थाखो गोदाव सोरावनो नोंहा मा नांजालायखो आरोलाय बेफोरबायदि बिहामजोखौथ' आं लाखिनोनो सुखुलाहाय न'आव माबेर बहाबा थांबाबो जासै मा बहा थांनांगौ बाजैयालाय आदाजोंनो हाबा जाखाबाय आरो जोंनावनो थागोन आरो आब' अखाफोर बाथो बेफोरबायदि बाजैखौनो लाखियो नामा आंनोबो नाङालै आयै आदानि थाखाय गोदान बाजै लाबोगोन जोंहा बेबायदि मालाय हाबा जाखांखानायखौ लाखियो नामा आंनि जुथा माबा माबि इदिनो दं आरोना बेफोरखौबो सुनो होजोबदां रायना गावबागाव आखाइ गैया नोंहा देलायलायनानै दाबो बेफोरबायदि बाजैनो जुथा माबा माबि सुनो होयो नामा लैजा गैयि प्लिज आब' हा मानो लाजि बायनांगौ आयुरायनो थिगखौनो खालामदों आनिथो नोमबाजै जाथारदों बेलाय नोंसोर मानसि नङालै आयै मानसिखौनो मानसि सानाबालाय नोंसोरसो मोसौ गियान जाबाय माथो दाख्लैबो माथो संख्रियानो गोबाब नङामोनलाय बाजैयानो आंखौ साखिनो होग्रोखादोंमोन उनावहाय नों बोरै संख्रि माबा मारै बिदि संख्रि गोबाब जाखो आयै बाजैखौसो इल्जाम लागायबावबाय बाजैया थिगखौनो संदोंमोन दाख्लैबो नोंबा बिराद बे नोमबाजैनि साइड लाग्रा जाबायहाय बिनि आखल गियानफोरखौ मोनथियाखै नोङो आरोथ' नुदोंना दा मा मोनथिखोहाय आंथ' बिनि आखलफोरखौ थिगखौनो मोनखायामोन जोंनाव खारसन फैनाया बाराद्राय आदायाबो लानो गोसो गैखाथारामोन गावसो जबरदस्ति हाबा जाफैदों बेफोरखौथ' आं बादखौ होबायमोन आइ हाबा जाबाय जोंहा आबौबो सासे मोनबाय नाथाय आंलाय मा मोनथिगौमोनहाय बेहा गुबुनजों हाबा जाखांखानायसो होननानै आयै थाबैनो थिनहर बेखौ आदानि लाइफनिफ्राय नाङा जोंनो बिदि बाजैखौ नंगौ आयुरायना थिगानो बुंदों नोङो आरे आयै दाथ' आदाजों हाबा जाना जोंहा बाबुबो मोनबायना ओमफ्राय मालाय संसार जाथोंसै मोजाङै मोजां नों आदाखौ बुजायनांगौसो बिदि बारा रागा दा देखायबाय दाथासै मोजां संसार जाथोंसै होननानै दा बाबु सासे गोमाबाय थेवब्लाबोथ' नों आदाखौ बुजायनांगौसो ना आयै मा बेलाय आरो बाजैखौ अयथासारनो
다 아버는 जेबो मिथियालै बोरैबा मा मिथिनांगौ दङ बेहायलाय जोंनि बाजै बियो आरो नोंसोर बाजैखौ बिदि बांद्राय जानला मोनला बुंबाय थानाङा दे गोसोआव दुखु मोना नामा बियो मिथिगासिनो आयै दाख्लै बाजैनि सैथोखौ मिथिनायनिफ्राय नोंसोरो बारा एरा जागासिनो बाजैजों बिदि जानाङा दै जेरैबायदि नों दाख्लै अनहांनो हमबायमोन बाजैखौ बेबायदिनो थाबाय थाना मानो गाज्रि जानांगौ बाजैजोंलाय माथो आयै आब'नि खोथाखौ आं जेबो मिथिमारा दे आरो बिनि फंबायना मा होनो बैयो बेजों नोंबो बारा रायलायनाङा दे बिसिनि न'खराबा माबायदि दानो हनै फिसाजानो माने जोंहा नै बिहामजो जाफैनो बिदिबा आरो बिनि फंबायाबा माबायदि जागोनबा आबा बे जौ फाग्लियालाय उथियोना उथियाखै दाबो हे जौ फाग्लि सिख्ला आयु माथो स्राय दख'नासो गानबावदों बेलाय हा सोरनाव सोंना गानखो नोङो होद आयै मा बुंनाय जाखो बेलाय सोरनाव सोंना गानखो दिनै नोंहा आंनाव सोंदों नोङो आन्टी बेखौ आं हारसिं गानाखैना नोंसालायसो लाबोना फैदों दा मा आबा मानि सिलाय बेलाय सिनाया माया बे जौ फाग्लिखौलाय मानो गाननाय जोमनायनो माबानो हेलौ आन्टी आं इसिबांबो इमान जौ लोङाना दाख्लैल'सो बोरैबा एसे बारा जादों बेनि थाखायनो थेंक्स टु मेहेर नोंसालाय आंखौ लाबोबाय आरोना न'आव लाबोदों माथो जाखो ओमफ्राय नों गावखौनो हिनजाव गोदान सानना लाखोना माखो जोंनाव फैनायखिनिखौ आंनि फिसालाया बेनोथ' भुल खालामबायना मिस्टेक सोरखौ लामानिफ्राय लाना फैखो आन्टी प्लिज आंबो एरे गेरेनि नङा मिथिबायना आंहाबो फेमिलि दङना आं बुंबानो जाया मिथिबाय आंखौ इदिनो हेन थेन बुंलाबाय थानाङा आंखौ मोनथिया हसे आंनि फारसेनो बे मोनसे मिस्टेकआलाय खेबसेबाबो जाखायो बयजोंबो स' बेलाय माथो जानो मा नोमफायासो लाजिना थैसिगोनहाय मिथिबाय नोंनि बेफोरबायदि आखलखौ नुब्ला नुवाखै मानो फन नाम्बारा आं हरना होनि सर लासिं सिं आरो नोंसो मान सनमानखौ जागोन दा बिमा बिफानिखौ नोंनि आखलावनो बेफोरबायदि खोनासं गथ' बेफोरबायदि जानाङा मिथिबाय जोंफ्रा जाहैबाय एसे माने बैसो जानायफोरा जोंहा बिदि लोंबाबो बारा जोंनो लोंबाबो बिदिद्राय नङा जोंहा एसे एनै लोंजायो थेवबो नोंलाय सिख्ला मानसि बोरै लाजिनाय फैयासै नोंना सोर सेंग्रा जुलि लागोनसै बिदिबालाय जुलि लानांगौआ लाखागोन मालाय मिथिबाय आन्टी बेखौ टेनसन माथा मारिनाङा नोङो नों बिजामादै नागिरनाङाना आंनि थाखाय बा जायखिया आंनि थाखाय हौवा नागिरनायनि नोंहा दायित्व गैयाना जेबो आरेबा जों जे गोसोआ बेसे गुवार नोंखौ बिदिबाबो दसे समबाबो लाखिबावदों रंजा गावनि आखलावसो बुंजाखादों दा नोंलाय लाब गैया गाज्रि मोनना नानि बास जाबाय आयै जाबाय आरो नोंबो जायै लोङै दे ओंखारलांदो न'आव नोंखौ नेबाय थानो जोंहाबो सम गैया दे मिथिबाय न'आवनो मा नोमफे नेगासिनो बियो थांदो गोख्रैनो जागोन दे आरो थांगोन आं मिथिबाय दा ओंखाम जाखां लोंखां आरिखां दसे रेस्ट लानानै मा मेहेरा बिदि नङा जुदि बिदिबा मेहेरा नों लोमजानाय टाइमाव नोंखौ मदद मानो खालामगौमोन बेलाय फैसाखौ सोर हरा आयै मेहेरासो मदद होनानै नों मेहेरनि अननायावसो दिनै बेफोरबायदि मोजां दङ मोनसे टाइमावथ' फैसानो गैयामोन बेफोरखौलाय मा फैसाया जमा खालामनानै हरगोन दे आङो सिन्था खालामनाङा नोंसोर जेरैबायदि सानदों मेहेरा बिदि 1% नङा आयै नाथाय दाख्लैफोर नोंलाय बुंदोंमोन माथो बाबुआलाय माथो जि मोजां गोसोआबो मोजां दा आरो बेबायदि बायदिसिना मोनथिनानै गाज्रि जालायबाय 1 सेकेन्डआवनो जाम्बिना जाम्बि मारानो जागोन नोङो बाराद्राय बेफोरबायदि मालायनि साइड लाबाय थाबा हो मोजांनि थाखायसो बुंदों आङो नोंदाबो फसायखाया बेजों रायलायनायखौ याय नांगौबा धोन सम्पति मोनबोनाय आरामसे सोरबा जोंहा बिहामजो मोजां नायना लाबोफिनगोन नोंदानो थांनो होदो बे पापिखौ जेरैखि जायाबाबो मिथिबाय नाङा बेबायदि बिहामजोखौ नांथारा मालायजों हाबा जाखांखानाय फिसायानो दङनो माथो फिसायानो दङनो माथो लासिंसिं बेनो जोंनि आदाजों खारसनफैबाय सि माबायदि हिनजावलै बिलाय बास जाबाय आयै बेफोरबो मा जाखो मोजां मोनलायनायावलाय बेफोरबायदि सानस'नो हायाना एखनबा समाव आदानबो गोरोन्थि दंखायो मोनसेल' आखाइजों आखाइ खबजाया आयै मिथिबाय बेहाय आदानिबो बाजैनिबो गोरोन्थियालाय दंखायो सासेनिल' गोरोन्थि बोरै थानो आंलाय दे जेबो मोनबोआखैबाबो थाथोसै बिहामजोखौ अनफिनबायमोन नाथाय हनै जेबो मोनबोआबाबो एथ' अननायाबो उनाव बेबायदिसो जाहैबायबा आंलाय मानो नांगौसै बेखौलाय फारसि नाङालै जोंनो आयै माथो बिबाजैनि ओंखाम संनाय ओंख्रि संनायखौ गोथाव सोमोनथारो मोनलाय नोङो बोरै गाज्रि फारसे जालायखो दा गथ' नोंबो बांद्राय बुंद्रायबाय दे बाजैखौ आरो बे मोद्लाया बिनिफ्रायबो गोजानाव थाखा आब' उनाव पस्ट फैगोन आयै आब'खौ बोरैबा नोजोर होयो बायदिसो मोनखायो आंथ' बेखौ सेंग्राखौ गोजानाव थाखा गोजानाव बिनिफ्राय नोंसोरजों रायलायनायानो बेखारसो आं बाजैखौ थांनो थारालै बाजैया जोंनावनो थागोन आदाजों संसार जागोन आरो माथो जानो सिगां जाजानानै थांबाय आरो बेफोरखौ गोसोआव लाबाय थायो
नांगौबा आङो आदाखौ बुजायफिनबावगोन आरोबाव बिसोर आदाखौ एरै एरै खोमायाव सोसिना होदोंथ' आइयाबो दा आदाजोंसो लोगोबाव बिदि जानाङाथ' आयै अननो रोङि अन्थाइ बिखा बायदि मानसिखौ नै आइ थौदो नोंदिया दहाय माबा मोनसे लाबोदोंमोन आयै बाजैनोथ' होनांखाथारा राननानै जानो रोङि जादों नामा नोंसोरो हा राननानै जानो रोङि जादों नोंलाय मा मोनथिगौसै बे नोम्बाजै मोजांखौ जोंलाय मा मोनथिनो आब'आबो बिनि फंबायजोंसो रायलायबाय थाबावो दाबो दहायबो फन हरनाय नुदों आङो नायना आं जायनोखि फन हरो हरा नोंहा मा बुंनांगौ दङ थिगखौनो बुंदों रायलायनाया खम खालाम बिजों बिसि न'खरनि मानसिखौनो नांथारा आंनो रावखौबो न'आव फैनायनि मजायानो एकदम मोनसे आलदा फिलिंस होखायोलै गोबायबाबो गिजिबाबो गाबागावनि न'आ गाबागावनि खादा बिराद मोनसे मोजां फिलिंस फैयो बेसेबांबा गोबावनि उनाव फैनाय बायदि मोनथारबाय आं गोबावाथ' जाबाय जानाया एसेर' आरोथ' बेयावनो खारलाय फैलाय थांलाय बारदिंलाय बेसेबांदि थायोमोन आङो आंनि न'आव न'खौबो आराम लुलांनो सानबाय एसे एसे बेबस्था खालामखाजोब्बायमोन आं आइयाबो फैयासैबा आंखौ गेजेर ससेयाव आरो घटनाबो जाबाय अल इज वेल सिङाव थांबा मा जागोन मिन्थिया थेवबो थांनायसै र' रायजानांगौबा रायजाबाय आरो आं नालाय बिदिनो गोदोनिफ्राय राजा बोखानाय ना बिमाजों थेवबो बिमानि रायनायखौ आं रायनाय साना इहाबो मोन्थाय दङ ना आंखौ रायनो आंखौ बुनो जेबो मोना आं जेबो साना आं बिमानि बुंनायफोरखौ थांगोन आं सिङाव मा जायो जाबाय आरो बिनिफ्रायथ' आं नों निमाहा होआगौमानि आंबो थाङा न'निफ्राय नोंखौ राजि खालामनानैसो थांगोन आं ओमफ्राय फुजाबो जाखानोसै नोंखौ जा मोजां मोजां शपिं खालामबो लांगोन सानखौबो लाबोगोन गोबां मोजां मोजां मिजिं सिमां लाना फैखादों आं आयै हे आफा इसोर आइखौ जेन राजि खालामना होथार दै राजि खालामना होथार आंखौ जेन अनफिनदों बियो न'आव फैनायनि मजायानो आलदा बोरैबा गोसोखौ मोजांबो मोनदों गाबनोबो ओंखारदों आरो खुसिबो दङ मिसौलै आयै थांसां थेख्ला थांदो आफा सना मोसौनो दैया रोगाहैदो थां फुंनिफ्रायनो बिमाया लुखुर लाखार मावबाबो रेसानो गैया आरो बिहाबा मा खालामसोयो नै आफा कलेजावबो थांलाबालाय दिनै थां मोसौनो दैया हैदो थां सान्दुङा गोसाथार आरोबा आंहाबो संनो जानो जेबो सुखुथाराखैहाय ओंखाम ओंख्रि संबाबो ओंखामखौबो खहाबाखै गरमजों जाबजों मोनखो ना माखो अमायाबो आंना थैहां थैहांसो जालायथारबाय आयै फिसालाय खम खस्थ' मोनबायहाय मानसियानो माबानो हायाखै आरो बेलाय जुनार ओइहाय आबा थेख्ला आं सान्दुं गोसायाव बोरैबा मोनथारबाय थांनाय आफा मोसौ दैया रोगाहैनाय बुंबाबो बुङाबाबो मबाइलजों थाबाय थायोहाय खोमाफ्रावबो मा लगायना लायो खोनाया गाबज्रिबाबो बिमाया होख्रावना गाबज्रिबाबो सान्दुं गोसायाव दसे समखौनो मालै आयै नोङो बेखौ थिनलाय रेसानो गैलाय थिनो नामा नोङो नङा आं दसेल'सो न'आव थाथारदों दसेखिनिखौनो नों खामानि थिननायानो जालायबाय आंखौ ओरैनो थानाय बायदि नुयो नामा नोङो आं कलेजनि माबा मोनसे लिरदों नोंहा खामानिल' थिननाय लेखा फरायाबा फराया होननोसै ओमफ्राय फरायबाबो नोंहा खामानि थिननायानो जोबा बाबा न'नि एफा एनै खामानि मावनायालाय मा जानो देनाय हा फरायहाय हा माथो जानो दङ एसे एनै बिमा थिननायखौथ' मावनांगौ ना हारसिंलाय बहा हाजों दे ओरैनो सान्दुं गोसा आंहा खर'आनो बोरैबा गिदिंहांसो मोनलायलायबाय आरे बेखिनिखौनो दिनै सानसेखौ नों हैनो हाया जाहैबाय आंलाय माथो थांबायानो थाखोयो दे जाबायसै नांगौबा आंनो हैनोसै दैखौ थां मा लिरो लिरहैदो थां आरो आबा नै जायखिजाया नोंथ' बेलासियाव ओरैजाय थांखायोना हाथायथिंजाय दा मुलि एसे लाबोफादो आबा दे मा मुलि नांगौ जालायखोब्रा आयै ओमफ्राय नोंनोथ' हाथायथिंजाय थांखायोना आं बिथिंजाय थाङालै दिनै आंहा ओरैजाय दस्राथिंसो थांगोन नों थांबा लाबोफालै आरोलाय बांद्रायबो इसेबां जेबो जाखायाखैना खर' साबाय थादोंहाय आबा आं हाथायाव दिनै थाङाना बेखायनो नोंनाव बिहरफानो सानदोंमोन आङो दे आरो बे खाथिनि दादिनाव दा बिहरफागोन आङो होमबालाय बेफोरखौ लाबोखानानै दोन बुंबाय थाखायो आङो एफा गरमाव हाथायाव थांलाय फैलाय बेसे खस्थ' मोनो आंसो मिथिगौ गरमाव माबायदि थागासिनो आं बेफोरबायदि थांबाय थानो हायालै आयै बेखायनो आं नोंनाव बुंखादोंमोन ना आंनो बाइक नङाबा स्कुटि बायना हो दा जेबो प्रब्लेमानो जानाय नङामोन थांब्रब फैब्रब हागौमोन आङो नोंहासो फैसाखौ थांजानो गियो बांसिन नांगौ समाव बहालाय आयै खस्थ'आ सोर मोनो आब' थुनथुलि मा नुदों आं बेफोरखौ नों आइजों उल्था बुंदों दा खोमायाव होदो आरो बेखौ एक लगा के कान के नीचे बेबायदि रायलायनो सोर फोरोङा नोंखौलाय उल्थानो
खुगाफ्रानो गेवामोन नाथाय दा गावखौनो देरसोनाय मोनदों ना मादों नोंलाय थेख्ला क्लास साला थेख्लायनो दं दाबो आरे आब' नोङो थुनथुलि मा आं आंनि न'आव फैनो मोनामोन नामा हो आरोथ' हायै नों दिनै लावथि लाना आंखौ होसोहरबाबो बुनो होसोबाबो आं जेबो मोना होमबाबो आं थांखायाखै आं बेदर लानानैसो फैबावलायखादों हाबाब आरो नों बेखौ बुंनांला नों आंनि फिसाजो नङा बायदि बायदिनो नोंनिनो फिसाजोखा आङो थैयागौमानि आंनि हाङा जोबागौमानि फैबायानो थागोन आं गाफैबायानो थागोन आं नोंनि न'आव नोंनि नङा आंनि न'आव आंखौ फैलायाखैमोन ना नै फैबायानो आङो मा खालामबावगोन नों दा मोनालायबायलै सुथि माला सहैबावनांगौ जाखो आं न'आव एग्जामखौथ' जेरै मेरै हैना फैबायलै मा जायो उननि खोथासै आरो ट्रेनाव हारसिं ट्रेभेल खालामनांगौआबो खम खस्थ' नालै आंनि थाखाय थुनथुलि थाबाथ' माला समा बारगौमोन मिथिनायानो नङामोन आङो मानसिखौनो बिराद मिस खालामगासिनो आङो आंनि दुस्थ' सना बा हरथ'बाबो मेथाइ लांफाखानांगोनलै आङो दानो बोराब लायगोन ना नङाबा ओजोंहाय दा नेक्स्ट स्टेसन मोनबा फन खालामसै आं मा जाखो मानसियाबो आइमोनावसो थांदों बुंदोंमोन ना आइयाबा मा बुंखोथाय आंथ' ट्रेनाव दावराव दावसिबो दहाय हरनाय जायासैलै हरबाबो हमनाय जायासै आङो दहायसो SMS हरना दोनखाबायमोन आं र' औ आयै माबा हामा स्टेसन मोनखो आरो मोनबेसे दंबावो मोनब्रै स्टेसन दंबावोलै आयै ओमफ्रायसो नै निउ बङाइगाव मोनसिगोन ना ए बिजनियावथ' लाखियाना आबा ओहो आयै बिजनियाव लाखिया बे डाइरेक्ट निउ बङाइगाव स्टेसनावसो ए दा आरो उल्था फैनांसिगोनलाय ना नों बिजनियाव औ माथो खालामबावनो आरो दे आं दा मोनबा फन खालामसै दे आयै थाथ' होमबा दे मोजां फैयाबा आरो बारा जाला जालि खालामनाङा दे आबा दे हारसिं ट्रेभेल खालामनाय गिलायलाङो आंहा देलै आयै बारा गिनाङा आं मोनहैखासिगोनानो ना औ दे होमबा बे आइयाबो ना मार सिन्था खालामखायोलै आंखौ माला मोनबावनो जाखोब्रा बोरैबा थानो बाथारबाय आं थुनथुलि सना मोनहैखासिगोन आं र' दै ओमफ्रायथ' बिराद गोसोआ एबार आइयाबो जुदि मानियोबाथ' बरिया जाखाबाय फुजानिबो शपिं खालामनांगौ दंबावोसो ना आंबो माबा मोनसे लाखाबाय एबार आरो दुर्गा फुजायाव लोखि फुजायाव बेरायनोसै जोंहा आंनि हिनजावजों आइयाथ' मानिबावबा खोथायानो बेलेग जाबावबाय आंनि बिखुनजोनाव थांनो मोनबा हो नों हे नों मा खालामदों बेयाव आं बुंदों नों मा खालामदों बेयाव हो मा खालामनो सानदों नों बुङा मानो मा खालामदों नों बेयाव